जोङो मथनगुरि समस्थिनिफ्राय जोंनि दोलोनि माखासे मावथिफोरखौ लानानै आरो जोंनि रायजो राजा जोंनि हुफाखांखि गासैखौबो खावलायनाय लेखा बिथांमोना दिनै नमिनेसन होनायाव जोंखौ हेफाजाब होबाय आरो दायो जों नमिनेसन होखांबाय। दा बेनिखायनो जोङो जोंनि रायजो राजा आरो जोंनि कर्मिफोरखौ आङो धन्यबाद जासिगोन। लोगोसे दिनै आं इउपिपिएल दोलोनि बिजाथि मोननायनि थाखाय बा आंखौ बिजाथि महरै बेहाय सेलेक्सन खालामनायनि थाखाय आङो जोंनि प्रमद बर' सार बिथांखौ आं धन्यबाद होगोन आरो जोंनि इउजि ब्रह्म बिथांखौ आङो धन्यबाद होगोन, दोनग्रा बिथांखौ धन्यबाद होगोन आरो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद होगोन। इउपिपिएल दोलोनि गासैबो मावफारिया आरो जोंनि जिल्ला आरो ब्लकनि आरो जोंनि बुथ लेभेलसिम आङो गासैखौबो दिनै धन्यबाद जासिदों जे दिनै आङो इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै आङो जोंनि दोलोनि मावफारिया माखासे मावथिफोरनि थाखायनो जोंनि गोजौनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो आं दिनै बिजाथि महरै आङो दिनै नमिनेसन गथायनो हाबाय। बेखिनिखौ आङो गोजोननाय थादों आरो। बेथ' गावबागाव राजनिति दोलोआ गावबागाव देरहानायनि माखासे बाथ्राफोरखौथ' गासैबो बुंखायो। बेखौ आरो दिनै आं बुंनांगौ दं होनना आं सानाखै। जेसेबां बिजाथियानो बेहाय गसंथों मानो गासैबो देरहानो लुबैनाय बा माबा मोनसे अंख थायो। बे हिसाबै बिथांमोना गेलेगोन। गासैबो जोंनि बे बादायलायनायाव गासैबो बाहागो लादों जिहेथु दा बेहाय सासेयासो देरहागोन। दा सोरखौ रायजो राजाफोरा बांसिनै भट होगोन बेनो देरहागोन। दा जोंहा फोथायनाय दं जे जोंनि मावनाय दांनाय जोंनि दोलोनि जिखिनि दिनैनि मावनाय थांनाय 5 बोसोराव जिखिनि मावलांबाय बेफोरनि सायाव जोंहा फोथायनाय दं जे गासै रायजो राजाफोरा दिनै लोब दिनै इउपिपिएल हान्जाखौ दिनै नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'खौ चिफ बानायनांगौ होननानै गासै रायजो राजा बिटिआरनि गासै रायजो राजाफोरानो जिथु खौसेयै जगदान होदों। दिनै जोंनि समस्थियाबो बेतिक्रम नङा। मथनगुरि समस्थिनि गासै रायजो राजा गुबुन हारि हारिसाफोरनि रायजो राजाफोराबो दिनै इउपिपिएल दलखौनो देरहाजानायखौ लुबैदों आरो इउपिपिएल दलनोनो मेन्डेट होदों आरो इउपिपिएल दलजोंनो दिनै लोब्बा होनानै सहयोग होनानै दिनै खामानि मावगासिनो दं। दिनैबो नमिनेसन गथायनाय बे हाबाफारियाव लोब गुबुन हारिनि सुबुंफोराबो बेहाय जगदान होदों। बेखायनो जों दिनै रोखा बुंनो हायो जे फैगौ जोंनि जिथु बिसायख'थि जानो थांगासिनो भट, बे भटनि जिथु दावहायाव जोंनो देरहागोन होननानै जोङो आत्मबिस्सास दं आरो।